जै बर' हारिनि दिनै थाबायनानै मोनसे भिडिअ बानायनो लाबाय आङो गोबाव सम सानैसो जाबाय भिडिअ होनो हायैया मबाइला बेटारि गैयामोन गोबां अखा हानायनि जाउनावहाय कारेन्ट गैयामोन जायनि फलाव आङो बानायनो हानाय जायाखै दा दिनै बिमा लक्ष्मीनि गिबियावनो आङो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो मिजिंथिदों बिमा लक्ष्मीया बयनिबो बोर सारस्रोगोन गावनि बे दिनै दर्शननि समावहाय आं बेखौ बिमा लक्ष्मीनिसिम साफ्रोमनिबो जानानै बोर बिबाय नोंथांमोना नुखाबाय हारमा महिलारि सारा मैया मिडियानि गेजेराव मा बाथ्रा बुंनानै होखो नोंथांमोना नुखाबाय दा बेनि सायाव आं डिसकासन खालामगोन आरो एलपि एन्ड इउपि जेनाखि टेट पास जानायनि जायफोरनाखि रिक्रुटमेन्ट जादोंमोन बेनि सायावबो आं बाथ्राखौ डिसकासन खालामगोन आरो राजु नार्जारि सारा मा बाथ्रा बुंदों बेखौबो आं नोंथांमोन डिसकासन खालामगोन दिनै मोनथाम आयदानि सायावहाय आङो डिसकासन खालामनाय जासिगोन दा रायजो राजा नोंथांमोना दिनै नुखाबाय मैया गोबां अखानि गेजेरजोंब्लाबो जेनाखि समायखिरा लानाय अरटेकिं लानाय सेरेमनि बेयो मैया मोजां जोबनानै थांबाय मैया गोबां लैहोर लैहोर मानसिफ्रा दिनै माने बाव फैनानै बाहागो लाफैदों ओरै नोङो बिटिसि हालामाव गोलैनाय गासिबो जिल्लानिफ्रायनो बाव फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैबाय दा मैया जोबनाय खालि समायखिरा लाखांनायनि उनावहाय जेब्लानाखि खौरांगिरिफ्रा सोंदोंमोन जे हारमा महिलारि सारनाव बे दाखालि जे बावैसो सिगां होलांनाय साख्रिनि बाथ्रा बे आयदानि सायावहाय दिनै हारमा महिलारि सारा आं स्पष्ट बाथ्रा बुंदों हारमा महिलारि सारा जे आं भिडिअखौ होनाय जायाखिसै जे जायफोरनाखि इलिगेलि साख्रि मोनदों बेखौ केन्सेल खालामगोन डाइरेक्ट होनगाबाय बिथाङा खुनु बाहाय कमप्रमाइस गैया जाय बिथांमोनहा माने जेनुइन बिसोरो मोनगोन जायफोरनाखि जेनुइन नङा बिसोरो केन्सेल खालामगोन होननानै बिथाङा दिनै स्पष्ट खालामबाय आरोखि जायफोर बर' सरकारनि समाव होलांनाय जायफोर साख्रिफोर स' बै साख्रिफोरखौहाय खुनु कमप्रमाइस खालामनाय नङा जेनुइना मोनगोन खिन्थु जेनुइन नङैफ्रा बिसोरनि साख्रिखौ डिसमिस खालामगोन बा केन्सेल खालामगोन होननानै हाग्रामा महिलारिया मैया माने स्पष्ट खालामना होबाय आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मा आं नोंथांमोननो बेखौसो फोरमायनानै होनो नागिरदों बाथ्राया जाहैबाय मा साख्रिखौ जायखि होआथों मानो सोरबा सासेया होआथों बा होथों नाथाय आं दाखालि होनदोंमोन जे जाय मोनबाय बिसोरखौ जेबो खालामनो नांला डिसमिस खालामनो नाङा होननानै आं बुंदोंमोन नाथाय गोबां फंबायमोनहा गोबां माने कमेन्ट हरदों बिदिबा बै गोरिब जायफोरनाखि रां रुफा होनो हाया टेलेन्ट गथ' बिसोरो मोननाङा नामा आदा होननानै आंनाव गोबां मेसेन्जारावबो माने मेसेज हरदों आं बिथांमोननो रिप्लाइ हरथ'नाय जायाखै आंनो एसे माबा नांगौ सम नांगौ हिसाबै माने बाथ्राया जाहैबाय मा बावहाय माने माबा होसोलायनाय जायो थारमाने जुदि दिनै नोङो प्रमद बर' होनाय साख्रिखौ दानगोन नेक्स्टआव आरो जोबसि बिथां सरकारा जुदि होयोब्ला बिनि सायावबो आरो बिराद गिदिर मोनसे प्रब्लेम फैफिनलायगोन बेबायदि मोनसे जानायखायनो आं बुंदों नंगौ गोरिब जाय टेलेन्ट मानसियानो मोननांगौ जेनुइन जानांगौ जेनुइन मानसिफ्रा मोननांगौ गोरों मानसिफ्रा मोननांगौ रोंगौथि गोनां मानसिफ्रा मोननांगौ थाखा फैसा होनानै साख्रि लागोन गाबोननो जइन जागोन गावनि थाखा फैसायाव गारनाय फैसाफोरखौ बोखांफिननो थाखाय खामानि मावफिनगोन माने घुस लानाय खामानिफ्रा सोलिफिनगोन बे जाया नङा जाखागोन आरोखि जायफोरनाखि माने रां होनानै घुस लादों बे आरोखि दा नों जुदि गोरों मोनब्ला एसे एनै नोङो टेलेन्ट गोनां मोनबा नोङो जुदि फरायदोंमोनब्ला मानो घुस होनांगौमोन बे मोनसे थाबाय दा फैगोन समावसो मिथिसिगोन खिन्थु महिलारि साराथ' बुंखाबाय जे बेखौ माने डिसमिस खालामगोन माने केन्सेल खालामगोन आरोखि जाय समाव माने प्रमद बर' सार होलांनाय एबा बिनि सरकारनि समाव मोननाय बे फरेस्ट गार्ड बिसिडिसिनि बाथ्राखौ निस्सय बिथाङा होनदों बेखौ बिथाङा डिसमिस खालामगोन बा केन्सेल खालामगोन हयथ' बिथाङा नायबिजिरफिनगोन मानोना दा बिनि आखायाव थाजोबसिगोन पेपारफ्रा एबा बिथांमोना मोनफिनजोबसिगोन सोर सिकिउरिटिनि बर्डआ जाय बेखौ खालामामोन बेखौ मोनजोबसिगोन ओमफ्राय बिथांमोना सालिजारि खालामनानै हयथ' बेखौ आरो बोखारनानै जायफोरनाखि नाम्बारा खममोन मार्क्सआ खममोन थेवब्लाबो बियो मोनबाय हयथ' बेखौ बिसोरो केन्सेल खालामगोन बा डिसमिस खालामगोन होननानै आं फोथायदों आरोखि बे खामानिखौ बिथांनि निस्सय मावखागोन जुदि खोथा होबाय दा गमाय जे जायफ्रा जेनुइनफ्रा मोनजोबदोंबाथ' खाफाल गोनांसै बिथांमोना बासायबाय आरो खिन्थु सोरबा फेक मोनमारदोंब्ला बिथांमोननि थाखाय माने गिनांगौ जाना फैबाय आरोखि बे स्पस्ट खोथा मोनसे जाहैबाय मा इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया स्पस्ट खालामनानै होदों जे बिथांमोना अपोजिसन पार्टि हिसाबै थालांबाय थागोन नैबे 5 बोसोरसिमावहाय अपोजिसन हिसाबै बिथांमोना मा रल लानांगौ बेखौ लालांगोन आरो बिथांमोना एसेम्बलि बिटिसि एसेम्बलियाव बिथांमोना बाहागो लागोन आरो बाहागो लानानै अपोजिसन माने हिसाबै बिथांमोना रल लालांगोन आरो बे अपोजिसन पार्टिनि लिडारा जागोन खाम्फा बरगयारि सारा जागोन बेखौ बिथांमोना अलरेडि फोसावनाय जाहैबाय बेखौ नोंथांमोना बयबो नुखाबाय दा नायनोसै नङा होमबा
बबेनि बारा बोरै बोहैलाङो आरो थासारिया मारै मारै बबे लामाजों थाङो जों बेखौ फैबाय थानाय समासो जोंनो फोरमायनानै होसिगोन एबा जोंनो खिन्थासिगोन। थामथि रादाबाव आं नोंथांमोननो होनो नागिरदों बेनो जाहैबाय मा एसे सिगांसो प्रमद बर' माने सरकार सालायनायावहाय जेनाखि रिक्रुटमेन्ट जादोंमोन LP एन्ड UP जेनाखि टेट पास जानाय बा बैफोर LP आरो UP आवहाय भेकेन्सि पस्ट जानानै थानाय बेनि एडभार्टाइजमेन्ट होबाय आरो डकुमेन्टस भेरिफिकेसनाबो जाबाय। दा बेवहायबो गोबां जों गथाला खोनाबाय जे बाथ्राया जाहैबाय मा जायफोर माने मार्क्सफ्रा खम बिथांमोनहाबो माने थाखा फैसा होनानै जायफोरनाखि बै माने बर्डनि मेम्बारफ्राव दङ बिथांमोननो फैसा होनानै नाम्बार खमब्लाबो बिथांमोना आथिखालनि माखासे पलिसिफोरखौ लादों होननानै आं खोनानो मोनबाय थादों आरो बे बुस्थुआ सोराङाव फैया नङा फैदों आरो फैसा लानायनि खामानि मावनाया बिराद हिउज जादों आरोखि। दा बेनिखायनो आं खावलायगोन बेखौ माने माबा जायाब्लाबो आरोना एडभार्टाइजमेन्ट जायाब्लाबो बे एडभार्टाइजमेन्टखौनो बेस खालामनानै बिथांमोनखौ गोदानै स्क्रुटिनि बर्ड दानानै होफिननानै बिथांमोनथ' गासिबो अलरेडि डकुमेन्टस दंखाजोबो नालाय बिथांमोनखौ भेरिफिकेसन डकुमेन्टसखौ लाखाजोबबाय नालाय बै डकुमेन्टसफोरखौ रिनायफिननांगौ थारमाने रिनायफिननांगौ आरो नङाब्ला बिथांमोना जेब्लानाखि एप्लाइ खालामदोंमोन एडभार्टाइजमेन्टआव जाय एप्लाइ खालामदोंमोन होनाय समाव बै एडभार्टाइजमेन्टखौ बेस खालामनानै एडभार्टाइजमेन्ट होनाय समाव एप्लाइ खालामनाय बिथांमोननि काटअफखौ बेस खालामनानै नायफिननानै आरो सोर माने गाखोखो स' बिथांमोनखौनो माने बिथांमोननि डकुमेन्टसखौ भेरिफिकेसन खालामनांगौ थारमाने जायना लिस्टआव गाखोबाय बा मेरिट लिस्टआव गाखोबाय बिथांमोनखौनो मा खालामनांगौ आंनिब्ला बिथांमोननि डकुमेन्टसखौ नायफिननांगौ चेक खालामफिननांगौ ओमफ्राय बेहाय जुदि माखासे भुवाफोर दङबा बेखौ नों आउट खालामनांगौ होननानै आं माने फोरमायदों आरोखि नोंसोरनो मानो खावलायगोन हारबामोलो सारखौबो खावलायगोन आं बेखौ आरो गोदानै एडभार्टाइजमेन्ट होफिननांगौनि खुनु प्रयजन गैला गोनांथि गैला जे बेखौ नोंथांमोनहा मानोना एप्लाइ खालामनाय दंखायो आरो बिथांनाव गासैबो डकुमेन्टसा सहैजोबखाबाय गोदानैल' माने स्क्रुटिनि बर्ड दानानै होफिननानै बेखौ भेरिफिकेसन खालामफिननांगौ थारमाने मानोना जोंथ' अलरेडि मिन्थिखाबाय थांनाय जेनाखि भेरिफिकेसनावहाय बै माखासे NIOSफोरनि बिजाथिफोरखौबो बिथांमोना खालि डकुमेन्टसखौ लादों नायाखै भेरिफिकेसनानै बिथांमोना मोनखाया NIOSआ मोनखाया होननानै बिसोरो टटेलि नायथायखायाखै जाहैबाय आरो बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो स्क्रुटिनि बर्डनि मेम्बारनिनो बुंनाय बाथ्रा जेब्लानाखि माने जों बिथांमोनजों डिसकासन खालामदोंमोन अब्ला बे समाव बिथांमोनानो स्पस्ट बुंनानै होदों जे NIOSआ थांनाय बोसोराव मोनखायाखै एबारबो मोनखानाय नङा होननानै बिसोर भेरिफिकेसन समाव नायाखै थारमाने खालि डकुमेन्टसखौ आजावदों रिसिभल खालामदों बेनो बिराद गिदिर भुल जादों ओंखायनो दाथ' नोङो हाइकर्टआबो नोंखौ अर्डार होबाय जायफोरनाखि इउडाइसआ क्लियार दङ जायफोरना इउडाइसखौ बिथांमोना एकदमबारे मेन्डेटरि खालामनाय जाबाय इउडाइस जायफोरनाखि क्लियार दं बिसोरनो साख्रिखौ मोननांगौ बे दिनै माने रोखा जाबाय आरोखि दा बे बेस खालामनानै माने साख्रिखौ होगोन एबा LP एन्ड UP नि जेनाखि फोरोंगिरि थिसननाय बेखौ मोजाङै मोजां मावफुंगोन दानि रुलिं गभर्नमेन्टआ एबा हारमा महिलारि सारा बेखौ आङो आपिल खालामहरबाय हारमा महिलारि सारनिसिम जायखिजाया राहायैब्लाबो बिथांमोनहा माखासे ट्रेन्सपारेन्सि जेन' जायो आरो मोननांगौ मानसिफ्रा मोनो आरो जेन' रावबो थालाङा आं बेखौनो माने आंनिफ्राय आपिल खालामहरबाय हारमा महिलारि सारनिसिम दा नायनोसै खाफाला सोना मा थाङो आरो अपोजिसन पार्टियाबो गावनि खामानिखौ गोसोबायदि मावथोंसै गावसिनि अपोजिसन जानानै आरो लोगोसेयैनो जायफोरनाखि बावैसो साख्रि मोनलांबाय नोंथांमोना जुदि जेनुइन मोनदोंब्लाथ' जेबो गिनांगौ गैला खिन्थु जायफोरनाखि गुस्थुस थाखा फैसा होनानै लादों बेखौथ' नोङो हारमा महिलारि सारानो खोथा होखाबाय बेखौ डिसमिस खालामगोन एबा बिसोरनि साख्रिखौ केन्सेल खालामगोन होननानै स्पस्ट' बुंखाबाय थारमाने दा जोङो फैबाय थानाय समासो जोंनो खिथासिगोन थारैनो बाथ्राया बिथाङा खामानिखौ मावमारगोन ना मावमारा ना जास्ट ओरैनो मिडियायावल' बुंमारदों नामा जोङो बेखौ जों नेनोसै फैदो नोंथांमोना बयबो नेनानै थाबानो जाबाय स' आं बेखिनि भिडिअखौ दिनै लानानै फैदों स' नोंथांमोना एसे सानै हयै खामानिफोरखौ मावलायदो जायफोरनाखि साख्रि मोनखाबाय बिथांमोननि सायाव मा खालामनांगौ बा LP आरो UP नि सायाव मा खालामनांगौ बेनि सायावबो मोजां डिसकासन खालामनानै खामानिफोरखौ मावलायदो आं बेखिनिखौनो सरकारखौ खावलायबाय आरो अपोजिसन पार्टियाबो अपोजिसन हिसाबै गावसिनि रलखौ लालाङो माबा मोनसे बबेबा गेजेराव माबा मोनसे गाज्रि खामानि मावनाय दंबा बेनि सायाव स्ट्रं मोनसे अपोजिसन पार्टि होननानै बाथ्राखौ बुङो आं बेखिनि हास्थायनानै आङो भिडिअखौ सिगाङाव फोजोबबाय थेंक इउ